हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ नायलांदोलाय नोंथांमोना मैयाबो होनो सानदोंमोन खिन्थु जायासै आं बानायनो हाखायाखै आरोना गगा मोनदों ओमफ्राय गगा मोनबाथाय खर' साग्रा जाबाय आंखौ दाना जिनो ओरैबायदि सायो खर'आबो ओमफ्राय खर' सानानै आरो बिनि सायाव एसे लोमजानाय बायदि जादों आरोना ओमफ्राय मोदोमफोरखौबो बोरैबा मोनजोबदों ओमफ्राय आथिङाबो जि सादों अयथासार सादों आथिं ओरै जानजि ओरैनिफ्राय फारनैबो सादों आरोना ओमफ्राय उनावबा हाथारैनि आङो बेलासि समाव ओंखामखौबो जानो बारुनो मोना जायाखैमोन ओमफ्राय ओंखाम जाखांनानै 4टासोआवसो जाखादों ओंखामखौ ओमफ्राय जि साबाय थाबाय सानायखौ लानानैबाबो जायाबा बांसिन माबागोन होननानै एसे जाथारबाय खुनुरुखुम ओमफ्राय जाखांनानै आरो बहाया बारा मोनबाय सानायखौ आथिं थोंनैबो साजोबदोंना ओमफ्राय बेसे लेलाय बिदि थानो ओंखामखौबोथ' आं संनो हाखायासै ओंखामल' संनानै ओमफ्राय आं बोरैबा मोनथारदों नों संदो होननानै आइखौ आङो थाबाय थादों आरोना ओरैनो बिसिनायावहाय ओमफ्राय उसुबिदा मोना बिदिबो थाबाय थानो सानसे थाखाबाय आरो बिदि साननानै आङो बेलासियावहाय मुलिखौ लायनो होथारनानै जाबाय आरोना फुंजिया दंना दाबो बाहेरनिफ्रायनो फैयाखै दाबो बिसोरो माबा माबि खालामबाय थादोंना बेरा एरि माबादों ओमफ्राय जि गावहासो नै इथिं लामादों नैबेखौ ओरै खालाम नैबेखौ ओरै खालाम होनना होनोब्रा जानो हा दा रोङा नालाय देनां रोंबा बागोन आरो भिडिअ खालामबाय थानायावनो जोंहा फंबाय जोंहा फंबायखौबो बाबु होनो जोङो गासिबो होनो फन हरदोंमोन आरोना मिस्टारनियाव बिदिनो माबा माबि एदावहरबाय थायो आंखौ सम ओमफ्राय रायज्लायबाय दसे ओमफ्राय आङो मा रायज्लायामोन मुलि जानानै ओमफ्राय दसे थानानै आराम मोनबाय ओमफ्राय मा जायाथाय खर'आबो ओरैबायदि सादों गगा मोननायावथ' एसे एनै साखायो सानाया थेवबाबो सयज' हायोमोन आरोना ओमफ्राय बे मेन्थ'प्लास दङना मोनसे बेखौ फुनै लाबानो आराम मोनबाय थायो आरोना दफा साननायाथ' साननाय थाबाय थाखायो बेखौ फुनलायबाय आराम मोनलायबाय दसे आरो साननायाथ' थाबाय थायो थानाया माने दफा बेखौ फुनबा माने बोरैबा आलौनाय सिं माबा गुसु मोननायजों आराम मोनो नालाय बेखौनो फुनै थानो हायोमोन आरोना ओमफ्राय आं बेजोंबो हायाखै सयज' ओरैबायदि सादों आरो बिनि सायाव मोदोमा बोरैबा आथिं आखाइ ख्रुब मोनजोबदों आथिं सादों ओंखायनो आं हायाखै आरोना मुलिखौ लायहोथारबाय आङो ओमफ्राय बिसोरो होनदों आरोना गगा मोननायावबो बिदिनो आथिंफोराबो मालाबा समाव सायो बिदिनो सानाय जायो होनना होनबाय आरोना ओमफ्राय आङो गिबावोब्रा जानो माने आङो नायजायालासिनो जानला मोनला मुलि जानो बायो आरोना बेफोरबायदि सानाय सुनायनिफोरखौ ओमफ्राय आङो हाथारैनि जाबाय आरोना आरो दा बाबु दङ नालाय बाबुआबोथ' गाइखेर गाराखै खम जाबाय थेवबो गारथाराखै नालाय एसे बेफोर मुलिफोरखौ जानो गियो आरोना थेवबो जाबाय ओमफ्राय जानानै आराम मोनबाय ओमफ्राय आराम मोननानै आङो सानसे उन्दुनानै थाबाय थानाय जाबायना बोरैबा मोनो बिदि उन्दुसोना थाबा आरो बिदि माबादों होननानैबो ओरैनो थाबाय थाजाया एसे स्रां थायोबा मोजां जायो देहाखौ ओमफ्राय आङो आराम मोनबाय नालाय एसे आथिं आखाइ सुस्रांनानै ड्रेस दुगैथारासै आङो आरोना गगा माबानायखाय बारासिन जागोन होननानै ओमफ्राय आथिं आखाइ सुनानै मोजाङै ओमफ्राय ड्रेस एरि चेन्ज खालामजोबनानै आराम ओमफ्राय लाल साहा लोंबाय फुदुंनानै ओमफ्राय आरामसिन मोनबाय आरोना देहाखौ गगायाथ' गगा दंखायो दाबो बिराद गुंग्राय गगासिनो ओमफ्राय गगा मोननायाथ' जेबो नङा खर' एसे सानायाबो जेबो नङा खालि देहाखौल' बोरैबा मोननाङा आरोना मैयानि बायदि ओरैबायदि मा होननांगौ एसे लोमजानाय बायदि जाखादोंमोनबो ओमफ्राय दा आराम मोनबाय मैया लाबोनानै खनसे जाबाय ओमफ्राय आरो बिनि उनाव 11टासोआव खनसे जाबावनो होनहरदोंमोन नालाय ओमफ्राय 11टासोआवबो खनसे जाना होबाय नालाय आराम मोनबाय ओमफ्राय दा आङो जाथ'वाखै दाहाय नायनि र' जानाय जायो नामा सासेया मा होनो मिस्टारनियाव जानो जाला होननानै बेनाव एसे सोंस्रोनोसै ओमफ्राय बे जानोसै होनबा जानोसै ओमफ्राय नायनोसै मा जायो
ओमफ्राय दा आङो ओंखाम संगासिनो बाबुआ बाहेरावनो दंगासिनो बाबाजों मिस्टारजों माबा माबि बेरा सेरा अखा हाबाय थानाय जायगाफोरा माबा जाजोबना दङ आरो बे जोंहानि बाहेराव जिरायनो खाना दोननाय माबाफोराबो एसे अबेबा गुरै जाजोबना दङ आरो अखाजों माजों बे खुन्थियाफोरा नरम जाजोबना दङ बेफोरखौ गासिबो खालामदों रिपेयारिं बेफोरखौ मोजां खालामजोबदो आरोना ओमफ्राय रिपेयारिं ना मा होनोमोनथाय बावलायलांबाय आं ओंखाम संबाय थाग्रा जानानै बाबुआ बिसोरजों दंगासिनो आरोना जा फैयाखैनो फुंनिफ्रायनो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना बाबा हि रायजादों बाबाजों रायजादों जाखां लोंखां सुखां बाहेराव जिरायफैबाय आं नै ओमफ्राय मुलिखौबो जाना होबाय आङो जाथारनोसै सासेया बुंबाय जाजोबथारदो जानोबा होननानै थरब्रैल' हरखादोंमोन आरोना ओमफ्राय अबेबा मुलिखौ जे हामनाय मोनबाथाय जानाङा होनना होनहरोना बेखौ जेबो बिदि होनहरखायाखैनो आरोना ओंखायनो जाना होजोबथारनोसै थरब्रैल' हरखादोंमोन मैयानो मोननै जाजाबाय ओमफ्राय नै दा जाबाय दा मोनायाव थरसे दा मोनायाव जाना होबावनोसै होनबानो गैखाला आरोना जाना होजोबथारसै दोनबाय थाला ओमफ्राय बाबुआबो गगा मोनदोंना समान मोनदों मैया सानैबो ग्रोबनो ओंखामखौ जायाखै गथ'आबो मैयाबो एसेल' सानावबो मोनायावबो एसे जादों ओमफ्राय दाबो जायाखैनो ओंखामखौनो जाया होननानै दहायबो पिडियासरसो बिनानै लोंदों ओमफ्राय खहाबाखै खोमा गगा मोनबा खहाबाना ओंखामा जानो ओमफ्राय आंबा बारा जानो हायाखै एसेल' हागासिनो मैयाथ' एसेल' जादों दिनै एसे जासाबदों आरो ओमफ्राय आं अख्रा खालामासै दा उन्दुनानै सिखारबाय दा जासिदोंमोन दाबो जानो नागिराखै ओमफ्राय बिफाजों दिनैहाय कार्तिक माबा सावनाय दङना दा मोनायाव सावगोन नालाय बिनि गय लायदों आरोना माबायाव होयोना बावो ओमफ्राय थांफादों बाबुआ दा ओमफ्राय आइया उन्दुगासिनो टिभि नायनानै उन्दुलाङो बेनिया ओमफ्राय आं दा बाहेराव दसे जिरायनोसै होननानै न' सिङावबो बेसे थानो आरो फांखा जाबाय थाबा बांसिन गगाया नारथेसिनोना गथ'आबो उन्दुनो हायाखै सानाव दहायो दसेल' उन्दुबाय गगा मोनबा उन्दुनायाव बांसिन माबासिनोना गन्थङा ओमफ्राय सिरि मोनबाय थायो आरोना हरावबो उन्दुनायाव सिरि मोनबाय थादों ओमफ्राय दाबो उन्दुलाङासै गोबाव खनसे सिरि मोननानै उन्दुलांफिननानै आरो सिरि मोननानै उन्दुलाङासै दा ओंखामखौ जायासै दा जायोना जाया नायनोसै ओमफ्राय जा गुंग्राय गगासिनो आंना र' एकदम दै बायदि आरोना थिगसे गगारथोंसै बेसे गयो गगारबासो आराम जासिगोन मैलाफोरा थांस्रांजोबथोंसै गगा मोनैया एसे गोबाव जाखाबायमोन आंना ओइ दाख्लै खनसे मोनहांदोंमोन खिन्थु बिदि माबायाखै आरोना खालि खर' सानानै मारैबा गन्थंल' नारथेबाय थादों ओरै खोलाबनाय ना मा होनो गारमा माबा बिदिल' जादों ओमफ्राय गुंग्राय गवाखै आरोना ओमफ्राय बेनो एबारसो ओंखारफिनबाय खोमा थिगसे गथोंसै बेसे गयो दै गुदुंखौबो बारा लोंनोबो दा गरमा खमायाखैना बारा आरो बाराद्राय दै गुदुं लोंबाबो आंनिया माबा गेससो जानो नागिरो ओमफ्राय बारा हानो नागिरा ओमफ्राय आं फुङावल' गुदुं लोंदों नै दा गुसुसो लोंदों आङो दुंबुरबुरनो एकदम गुदुङा गुसु जानायखौ लोंदों आरो ओमफ्राय नायलांबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नै ओमफ्राय दहायो बेखौनो बानायजोबफिनबाय बिसोरो बेफोर खुन्थियाफोरा माबाजोब्बायमोन आरोना रुंजोब्बायमोन अखा हानायजों मानायजों हायाथ' बिथिंनिया एसे गुरैखा हाया गिसि ओमफ्राय नै बेफोरो दुरुंफोराबो बेफोरो गोफोन जाजोब्बायमोन बिसोरखौ गोदान खाजोब्बाय नै बाबुनि बार्थडेबो फैगासिनो ना ओमफ्राय बेयावनो खालामो नालाय जोंहा बेफ्राव ओरैनो जिरायलाबायनाय मानाय सियारफोराथ' थोआ नालाय ओमफ्राय नैबेफोरबो जा माबाजोब्बायमोन बेखौ एसे साफा खालामबाय आरो आइबो गैयामोन नालाय खालामालासिनो थादोंमोन सोलाबाखैमोन आरो अखा दासो बोथोरा एसे मोजां जाबाय नालाय आरो अखा हानायनि बारा दिनबो गैला नालाय ओमफ्राय बेफोरबो गब्लंजोब्बायमोन नैबेफोर गब्लंजोब्बायमोन प्लास्टिकआ बेखौ गोदान होबाय आरोना प्लास्टिकआ दंखायोमोन खोमा गोदान लाबोनाय नुवाखै दंखायोमोन खोमा बेफोरखौ एसे ओरैनो जाबनायाथ' मोजाङै दंखायोमोन ओमफ्राय माबा माबि बुस्थुफोर दोनलाबायनाय नाङै बुस्थुफोरखौ मालाबा नांगोन होननानै दोनफ्लांनाय माफ्लांनायफोरखौ गाहरबाय खोमा माखौबा एसे स्रां नुदों ओमफ्राय बाबुनि गेलेग्राफोराथ' बै बस्थायाव सोना दोनजोबदों
ओमफ्राय एसे एनै बे गोजौफोरावबो माबा माबि बेंफोर बेनला बेखौ एसे दहाय बुस्रिस्रांजोबदों गासिबो ओमफ्राय बैयावहाय मुला फोनाया मुलाया बारा मोजां जायाखै ओमफ्राय जा एसे जादोंमोन दाख्लैहाय खनसे जाबाय ओमफ्राय मैया खनसे जाबाय मैयाथ' जायासै आङो गगा माबानायखाय ओमफ्राय नै औवाया दंबावो औवाखौबो दहायसो लाखिनानै माबादों आरोना ओमफ्राय बैयाव गेटआवहाय खुन्थिया मोनसे माबानानै दंमोन बेखौ होबाय नै बै मोनसेया गोदान होबाय ओमफ्राय नैबेखौ दाख्लैयो मोसौआ उरब्ला फैदों ओमफ्राय ओरैनो बेखौ दाख्लैनो गोदान होथायासै दाख्लैनो बेखौ मिस्टाराहाय ओरैनो बे खाथि फिसा फिसाखौ सैनानै बेखौ सोनानै होदों माबा जाजोब्बाय थांखासिगोन नालाय बारा माबायासै खोमा खुन्थियाखौल' गायबाय माथो दाबो बारा जाजाया नालाय नै एबार दुन्दिया ओमफ्राय मा गायो लाफा ना मा गायसिगोन दहायो जावफ्लेबाय मैया जावफ्लेदों एसे नैबेफोरखौबो एसे साफा खालामबाय मिस्टारा दख'नाखौनो सोंथेबाय नै दख'ना गोजामखौनो आइनि ना बिबोनांमोननिमोन खोमा बायबा बायनानै ओरैनो बिमानियाव गारना गालांजोबदों आरो बिसोर बिदि दख'नाखौ आं एसेबो फसायथारा ओरैनो होबाबो लाया आङो बिदि फिस्ला गोबा गोबा आगर बेब्रे बाब्रा दख'नाखौ आं एसेबो मोजां मोना मानोबा पिस्टल पिस्टल गान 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 होनो गान गानानो पिस्टल गाना आङो गान होननायखौ गानानो अबावथो एथ' गोबाव जा मा दांना फैदों नोङो हा ओमफ्राय गदोंनो गथ'ना मानो बिदि मोगथां थां खालारखौ लाबो आं फसायथार मोजां मोनथार आं बिदि खालारखौ जोरेमा एम्फौनियासो खालारा बेबायदि गिबाय एबार अर माबानिसो आंलाय ओरैनो माबासो नुदों मोनालायबाय नै ओमफ्राय आइया बाथि होनायजों लोगोसे कार्तिक गासाखौबो सावबाय आरोना गय फाथै बावो जोंहा ओमफ्राय ओरैनो न' सिङावहाय जोंनि रुमाव मोनसे दोनबाय ओमफ्राय दैखरावहाय मोनसे दोनबाय ओमफ्राय खामानि मावनो नों हमनो हायाथ' हर नोंहासो सिगां होद आबैया लाबोगौमोन ना मालाय थेंक इउ थांना है भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लामायाव दोनबाय मोननैसो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथां नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय